बियारि मोननायखाय बिराद जोल जानानै बियो जा मोजां ओंखारदों खालामनायाबो दे बाजै गोदान नुजायो ना बुंदोंब्रा मा बुंनो मारै बुंदों गोसोआव दे ओमफ्राय बुंदो बैराथिफ्रा बैराथि बय मोजां मोनलाय मोनसे गय खावग्रायानो जाया हाब सिख्ला सिख्ला गय खावग्रायानो मोजां मोजां नुदों दा नोंखौ सिनायलायाखै आङो ओहो आइजोफोरनि मैगं हानायनि औ जागोन दा आलु बेयो मा रुसुन हाइजें पानिलाव आलु दे माफोर बुंनोब्ला सोरनि हाबा सब आलु बेखौलाय मा बुङो बियो थास' बिथं दुन्दिया दे माय बुंना हरदो मा मा आइटेम दोङो मोदोमना दे मबाइलबो दिहुनलाय लांबाय सेखाबो मैगं हाग्रा सोरनि हाबा सेखा मैगं हाग्रा सानसुमानि हाबायानो हाबा जेरै हाबा धुमधाम आइजोफोरनि मैगं सुनाय दे आलु सुदोंलै मोननायनि गरमाव दे साला बरिया माथो आन्दो खालामखो हयलाय लावबंगा पानिलाव आलु सुदों दे सुना हो संग्राफ्रानो गैया रावबो बुरैफ्रा मावाबा मावना हो बुरैफ्रा मावाबा सोर मावगोन आरोलाय दे पनिर न किरकट बनाबो itu motor loh motor boleh mana बरिया फिसखौ এনেকৈ ন এনেকৈ সৰু ডাঙৰ হৈছে আৰু কিছুমান জানাই লাইফটো দিনাক পাব দাদা এটা মতে দাদা দিয়ে এখন যাব দাদা ইও बेदर बिबाजै जायोलै बिथाङा बेदर संगासिनो ना संगासिनो हो आरो संनाया दालि न Bawa 10 kg 10-12 kg What is your मोनजाजेनबाय नामा औ फुंनिखौ जाबाय जाखांबाय माथो जाबाय औ आगाय सहायनांगौमोन माने बाय मोजां नुगौमोन बेयाव एकदम माने लेट जाबाय औ फुल प्लेट नुगौमोन आरो दाथ' खालि नंला नैबे आरो बे गासिबो नै बिथां संनाय बरिया जादों टेस्टआ औ थिग दोङो माबायदि जाखोबा पात्तायानो गैया बरिया एकदम बरिया जादों थगायदों दां मोजां जादों माने जानाया बारा जादों आरो डाबल जाखादों ओरैबायदि न जाना होदे जागोन आरो जाबावगोन आइटेमाथ' बहुत नामालै हा दाथ' साइटेमा खम नामा आइटेमा दा फुंनि नालाय माहाय खम दायो जागासिनो आरो ना ब्रेकफास्ट जादों जाख'लायनो हाया औ आरो बेथ' 2 केजि जाबाय थारमाने बिहामजो होनदोंना बेनो
एकदम नै बेलाय ससेसो लाखादों 조시 나가는. 근데 자나 키티 자락시대. 자나 키티 베더 쿠자 베더 쿠바 응. 알팔루가 근체